Alfred. Oh. Black Cobra ya खामानि होमारदोंना? मा होनबावनांगौ? औ होनदों. मा खामानि होमारदोंसो होनबा? आदा Alfred. होदों। नों बाहायफेरबाय नामा? 100%. नों बाहायफेरबाय नामा? बाहायबाय मेल्ला बाहायबाय। बा मालाय आदा Alfredआ बाहायबावबायसोनो। नोंजोंबो जालालै बाला। ओंखायनोथ' सुम्बु बायदि बोनानै लाबोजोब्बाय नुवाखै सिख्लाफोरखौ? सुम्बु बायदि नुवाखै नै लाजिनानै सोरबा थाखुमाहैबाय ब्लेक कब्रानि नाम लानाय लोगो लोगो खारखुमाजोब्बाय ब्लेक कब्राखौल' लायाखै जादोंबो आरो लोंबावदोंबो। बा मा बुंबावनो आरोखि जाबावदोंबो लोंबावदोंबो ब्लेक कब्रा लानायखाय सिख्लाफोराबो जमा जमा सुम्बुक बायदि बोबावदोंनो बा हालालै आदा Alfred नोंजों मानो नांसिगोन आरोखि हाबा जानायसाना हाबा जायो सिख्लाफ्राबो जमा जमा ब्लेक कब्रा जिन्दाबाद थाइलेण्डनि सिख्लाफ्रा खम बरिया हासार गोनां गोजा थाइलेण्डनि सिख्लाफ्रा वाटारमेलना बिराद देरो थाइलेण्डआव हासारा बहराना जोंनाबो ओंखायनो हासारखौ बाहायनांगौ जाहाथे वाटारमेलना गिदिर जानानै गोदै गोथाव जानाय बायदि खोनाबाय दा हासारखौ मोजां बिसोरसो मिथिगौ आरोना हाला इसोरजों हाला डेन्जार जाबाय आरोखि इसोरो बयबो आदा Alfredनि भिडिअखौ नाया नङा बयबो नायो जोंबो नायो दा बिथांमोना मा गियान होनो सानखो दा बिसोर मेन पइन्टआ दा बिदिथ' जानाय नङा आं मा होनबावनो आरोना लोगोफोर दा बुंबाबो बेनो गाज्रि मोनलायनाय जायो दा आं जेबो बुंथ'ला नोंथांमोना बे भिडिअखौ नायनानै मा सानखो दे नोंथांमोना कमेन्ट खालामबानो जाबाय आरोना आं भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नोसै